जों नुनो मोनदों नोंथांमोना दिनै जयैनो हाबाफारिखौ बिथांमोनाबो सिगां बबेबा राजखान्थि दोलो दंमोन। दिनैहाय जोंनि दतमा ब्लकनि सिङाव थानाय दतमा सिकारगांव आरो हगमाबिल आरो सेरफांगुरि ओनसोलनिफ्राय गासै 30 जन जोंनि राजबंसि जनगोष्ठीनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि दा प्रमद बर' सारनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंनि दोलोआव हाबफैदों। दा बिथांमोना सिगाङावहाय बिजेपि दोलोआवहाय बावैसो सिगाङावहाय जगदान जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा बिजेपि दोलोनि माखासे आदर्श नीतिखौ खाबजानाय मोनाखै। बिथांमोननि सोलिनाय बा बिथांमोननि सानस्रिखौ मोजां मोनाखै। दा बिनि थाखायनो बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल दोलोनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै बा प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंनि दोलोआव दिनै जगदान जाफैदों। साखाफाराया जोङो इलेक्सना माला डिक्लेयार होयो बेखौ नेबाय थादों आरो दासिमहालागै दतमा समस्तिनि बिजाथिया फोसावजाथ'वाखै। दा बे हिसाबै फ्राय जोंहा प्रिपारेसना रेडि जाजोब्बाय आरो बे बिजाथिया फोसावजाखांनायनि उनावनो दतमा समस्तिनि माने देरहानायनि पिकचारा माने क्लियार जासिगोन आरोखि। खारन जेरैबायदि प्रिपारेसन गासिबो जाथि जनगोष्ठीनिफ्राय गोबां जोङो अनसायनायखौ मोनदों। दिनैहाय गोबां जोंनि राजबंसि जनगोष्ठीनिफ्राय जोंनि दोलोआव जगदान जाबावनांगौ दङ। गोबां जगदान जाबाय आरो जोङो माखासे माने जयनिं प्रग्रामखौ जोङो माने लाथ'नो हायाखै आरोखि। खारन बिजाथिया जिहेथु जोंना डिक्लेयार जाथ'वाखै। दा बिजाथि डिक्लेयार जाखांनायनि उनावहाय दैलि 100-200 जना जोंनाव कन्टिनिउ जइन जाबावगोन आरो जोंहा देरहानायनि जे इनटेक भटआ दिनैसिमावहाय 18,000 भटआ जोंहा अलरेडि दंखासै आरो नैबे डिक्लेयार होखांनायनि उनाव जे एक्टिभिटिस जागोन जेबादि जगदान जागोन जेरैबायदि मोनसे दौ फैगोन बेवहाय जोङो टटेल जोंनि दतमा समस्तियावहाय 25निफ्राय जोङो 26,000सो भट मोननानै जोङो एबार देरहासार जानो हागोन।